Guys, welcome back to my YouTube channel Vizigreshanaव नोंथांमोनखौ बयखौबो गुरै बरायनाय जाहैबाय। आं दा दंफैयो ना सारनो फैदो दादाजों आंजों नै बेयाव ना सारगासिनो दं। ना मोनोना मोना नायनोसै दा सारनानै नोंथांमोनाबो नायलांबाय था आंजों लोगोसे। थ' भिडिअखौ जागायनोसै नायलांबाय था नोंथांमोना। Guys, na sardo ni jangan naya fitna pengen naik. Fitna, mendina na? Mirga. Warna bisa video ya. Try again. Mundur ini. Balik baju mundur balik aku langsung. Balik. Sarnw. Dah ni grup sekali. Hei, bisi gini je. Abra. Ya. Korea. Sarnw. Piriti. Galon. Woi. Ya, sana kan. Singra sabda nih. Kada serai sih. Nak langau 1 2 sardo boria Dagle दै गेजेराव हाबनानै सारगासिनो गाइस नायबाय था माबायदि जे सारहैयो साननो रोंदों ना नोङो मासिबो मोनाखैलै दा एबार दहायसो मोनदोंमोन सारदो
एबार बिफाया सारसिगोन दाग्लानि बिफाया नै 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 दादा सिंग्रा नैयाव नैबो फिथिख्रि नै माबाया गन जिगोलै माबा नाङा आसुगुरसो हानांगोनलै आं आसुगुरा गोलाव गोलावथार जादों मोनसाबदो दंग' जानि दंग'आव ओरै खालामबाय ओरै गलाङोबाय ओरै बख'बाय ओमफ्राय ओरै दोनबाय ओलायजा इमा माबा मानालि सिलफा oh my god cium फिसा फिसाखौ आं दाङालै आखाइ लेथ्रा जाजोब्बाय ओमफ्राय नाखौ मोनबाय दे बाथिसे नै मा सारबावनो हा सारबाव होमबा तेरी मेरी तेरी हा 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 सारबाव नागिरदो बैजों अजा नायनोसै आरोबाव खैथा मोनो दा बार नांदो मोजाखा बारानो फिल दा थांसै होमबा थ' गाइस जों सारखांबाय ओमफ्राय दा नाखौ सायनो लानानै थांसै आङो न'आव ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै जोङो थ' नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामदो ओमफ्राय कमेन्ट खालामदो थ' थेंक इउ बाय बाय